खुलुमबाय दिनै 16 एप्रिल 2024 मंगलबार गुवाहाटीनि लाल गणेश ओनसोलाव सासे सिख्लाखौ दुथांफोरा हरखाब गारि सिङाव सोनानै पिस्तल देखायनानै आथोनारि गाग्लोबदों। साथाम दुथांफोरा साखा खबब्रै गारिजों हरखाब थांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो जाथाया जाखांनायनि उनाव साथाम दायनिगिरिफोरनि गेजेराव सानै दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। दुथांफोरनि मुङा जाबाय अलक घोष, विपुल दे आरो प्रदीप दे। जाथाय खालामजानाय सिख्लाया काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचरनि थागिबि, नाथाय बियो गुवाहाटीनि पाटासिल आमबारियाव थायोमोन। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय राधाकुसि गामिनिफ्राय आयेननि बेरेखा मानसि लांखारनानै फानग्रा जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय माजिबुर आली। माजिबुर आलीआ शेहनाज पारवीन मुंनि सासे आइजोखौ गोसो थोफ्लानानै सोमोन्दो लाखिनानै लांखारनानै 5 लाख राङाव फाननानै फैदोंमोन। बिनि उनाव केस होजानानै दायनिगिरिया बरपेटानि राधाकुसिनिफ्राय एरेस्ट खालामजादों। देरगावनि बगियारानि गामियाव गान्दानि उदखाराव गान्दाजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा थैदों आरो गुबुन सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय नासिरुद्दिन आरो जोखोम जानाय सुबुंनि मुङा जाबाय लाटु दास। दिसपुर पुलिसआ सासे सुबुंखौ डिउटियाव थानाय पुलिसखौ बुनायनि जाहोनाव एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सम्पक दास आरो बे जाथाया गणेशगुरि ओनसोलाव जादोंमोन आरो बे जाथायाव राहुल काटानियार मुंनि सासे लोगोआबो दंफायोमोन, नाथाय बियो बे समाव खारखोमानानै दङ आरो बेखौबो एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनो दङ। डिउटियाव थानाय पुलिस आरो बिसोरनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों आरो बेफोर गासैबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जादों। गुवाहाटी एक्स एनडिबिआ बैसागुनि मुङाव सिगांफोरनि बायदिनो बे बोसोरावबो मिरु जोबथेसालियाव जोबजानाय एक्स एनडिबि बिथांमोननि थाखाय गाननाय जोमनाय आरो जानाय मुवा बेसादफोरखौ हरनाय जादों। बिटिआर सोरखारनि मिशन बैसुमुथि 1.0 बिथांखिनि बेनारखौ सावग्रा उल्टापानि सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा इएम रनजित बसुमतारिनि न'आव निमाहा बिफैदों। ओरैनो बिसोरनि मानसिफोर गोजा, आं मानसिफोरखौ सिनाया आरो आं गोजाननि नालाय। थांनानै मा बुङो आरो थांनानै बिदिनो बुंदों, बुंनायफोरखौ बारा गोसोआव गैला। मा बुंनानै सावहोआनो? जिखुनु सावहोदों, लाबो साव होननानै सावहोदों आरो। बे बेनारा बावनो दंखायोमोन ना बबेनिफ्राय बारलांनाय? बे साइडआव दंमोन। जिखुनु सोंनायमोन ना ओरैनो गोलैनायमोन। ओमफ्राय न'खौ सावनायखौ सोरबा थोनदोंमोन नामा? थोनाखै रावबो। नटिस मोनदोंमोन नामा? नटिस मोनाखै। एभिक्सननि नटिस मोनदोंमोन? नटिस मोनाखै। माने बेखौ जोङो खोनानो मोनदों जास्ट प्रटेक्सननि थाखायसो खालामदोंमोन होनना बुंदों, नटिस गैया बिदि होननासो जोङो खोनादोंमोन। दा नोंसोरो जोंखौ एभिक्सन खालामदों होननानै मोनसे हाग्रा ओनसोलाव थानानै नोंसोरो खुद्रिसानायखौ नुनो मोनदों बा नुदों। माखासे गभर्नमेन्टनि माखासे अनसाय बिथांखि माबा मोनसे बिदि बेनारखौ सावनायखौ नुनो मोनदों। आरो सोर बे थुनलाइग्राया नोंसोरखौ थुग्राया? बे डिजिटेल बड'लेण्डनिफ्राय फैदों। बिपिएफनि मानसिफोर। औ सोंहरदो आंनाव एसे। थांनाय बावैसो साननै सिगांहाय जोङो नोंथांमोननि गामियावहाय माखासे न' सावनाय, ओमफ्रायहाय गभर्नमेन्टनि बेनार सावनाय जों बेखौ नुनो मोनदों। दा बेफोरो माखासे जाथाया सोरनिबा थुनज्लायनायाव जादोंमोन नामा? नंगौ सार, बेयो माखासे माने बिरोधि दलनि थुनजलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों, सैथो। बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों, थांनाय लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा, बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों। ओमफ्राय हाबनाय लोगो आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम, ओरै बुं, ओरै खालाम, नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरुदि बुं, प्रमद सारनि बिरुदि बुं, इउपिपिएलनि बिरुदि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो
होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबां बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों बिथांमोनखौ जोंखौहाय माने हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। दा बै जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैदों? जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों। जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों, बारा बर्तन सिलिंखार जादों, जानाय लोंनाय गैया जादों। दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ। मा लुबैयो दा? दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आर'ज गाबदों, खावलायदों, निमाहा मोननो बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधि दलनि थुन जलायनायाव, फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ, रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, मा होनो दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ, गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ मा होनो गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो। जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो, निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि, नंगौ सार। बेबायदि माखासे गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा बुंयो, मा खावलायो? जोङो जि जायगायाव दङ, जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर, जोङो गैजाया, हा हु गैजाया, जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल। बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो। दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों? जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो मा होनो जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।